आंनि मुङा मिस बानसुलि बसुमतारी आं सानजामावरियागाव गामिनि माबे पजिसनाव देरहानो हादों? आं फार्स्ट पजिसनाव देरहादों। बबेयाव जादोंमोन बे? बेयो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जादोंमोन। बबेनिफ्राय बबेसिम खारदोंमोन? जोङो इउनिभारसिटिनिफ्राय बे हुलथु थिनालि ओरै बाजारजों ओरै गिदिंनाय मोनसे दंमोन ना, बेजों ओरै गिदिंनानै ओरै देबोरगाव ओरै आर्टस कलेजआ सेन्ट एन्स कलेजनि ओरै सिंजों हाबदों, ओमफ्राय गावसिनि बे गेट मेन गेटजों इउनिभारसिटियाव फैफिनदों। औ। बेसेबां बुरजा माबा खारग्राफोर बाहागो लादोंमोन बेयाव? गासै 45नि बारा जागौमोनदां। माबायदि मोनदों दा गोसोखौ फार्स्ट मोननानै? मोजां मोनदों। माराथन खारनायनि अनगायै गुबुन गुबुन गेलेनायावबो नोंथाङा गोसो दं नामा? गुबुन गुबुन स्पर्ट्सनि गुबुन गुबुन खेलाफोराव गोसो दं दंनायालाय। गेलेयो नामा? माबाफोर खेला गेलेयो? गेलेयामोन गेलेनाया, ओमफ्राय आं बे माराथनखौ खारबाय थाखायोमोन स्कुल लाइफआवबो। मा खनबेसे बान्था मोनफेरखो? स्कुल लाइफआवथ' मेरला मोननाय दङ, ओमफ्राय बिदिनो नेसनेलफ्राव गेलेयाखै, स्टेटआवबो गेलेहैनो मोनफेराखै, एबार फार्स्ट। सुबिदा मोनना गेलेगोन आरो? औ। बनिथा बसुमतारी, आङो BA 5th सेमिस्टाराव फरायगासिनो दं दा। आंनि गामिया कारिगाव 11 नं जाम्बुगुरिनि। बेसेबां मासियाव देरहाखो? आङो सेकेन्ड प्राइज मोनदों आरो सेकेन्ड रेंकआवहाय देरहासार जानो हादों। माबायदि मोनदों दा? गोसोखौ गोजोननाय मोनदों। गेलेखायोमोन ना? गेलेनायाथ' बिदि गेलेफेरा, कलेजाव बिदिनो माराथन रेस खारनायावहाय फार्स्ट सेमिस्टारावहाय फार्स्ट प्राइज मोनदों, आरो थार्ड सेमिस्टारावहाय आङो सेकेन्ड प्राइजखौ मोनदों आरो माराथन रेस खारनायावहाय, बे कलेजावहायनो। सुबिदा मोनबा गेलेनो गोसो दं नामा? औ, सुबिदा मोनबाथ' गेलेनो गोसो दं। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।